नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जोंनि दुखुखौ नुखाबाय गोबाङानो बहुद अनसुंथाइबो हरदों नायसेयावबो जों हायासैबालाय माथो खालामबावनो आरो दुखु खालामनानैबो लाब गैखाला गोबाङानो नोंथांमोना नानिनि भिडिअखौ नेनानै थायोमोन नानिनि थाखाय जायगाफोरखौ फोसाबजोबखाबाय सारादु होनो थाखाय बेफोरनिबो खाथियावनो दोनदों आरो खुलुमबाय रायजोफोर गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै अननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जोंनि दुखुखौ नुखाबाय जोंनि दुखुआ मा जालांखो इसिबां नायसेयावबो इसिबां इसोरनाव आर'ज थासेयावबो जोङो मोननाय जायासै नोंथांमोनाबो गोबाङानो बहुद खस्थ' आरो सापर्ट खालामदों गोबाङानो बहुद अनसुंथाइबो हरदों थेवब्लाबो जों गोथाङै लाखिनो हायासै रायजोफोर जोंनि साननाय बायदिब्ला दा मोजाङै मोजां इसोरनि आखायाव थांबाय जानांगौ जोंनि साननाय बायदिब्ला आरो जों इसिबां आर'ज थानानै इसोरनो हरनो थाखाय जों आर'ज खालामखादोंमोन नालाय दा इसोरनि खाथियाव थांबायब्लाथ' मोजाङानो जाबाय सौहैब्लायबा बेहा माने जेबो पाप गैया नालाय दाय गैया बेहा जेबो उन्दै गथ' बिबार बायदिसो थेवब्लाबो गोसो गोरबोआव दुखु गालांबाय आरो हाजासे बिनिफ्राय देरसिन आरो दुखुआनो जेबो गैखाया नालाय उन्दै गथ' सासे माने बिमा बिफा जानानै बिमा बिफानि गेजेराव बेनो देरसिन दुखु जाहैबाय आरो माथो खालामबावनो जे होनांगौआनो मालाय होलांखायासैबा जों नायसेयावबो जों हायासैबालाय माथो खालामबावनो आरो साननानैबो जेबो लाब गैला दुखु खालामनानैबो जों मोनफिनखानाय नंला नङा होमबा रायजोफोर जों दुखु खालामबालाय बहा मोनबावनो दुखु खालामनानैबो लाब गैखाला थेवब्लाबो जोङो बुहुद अनोमोन आरो बुहुद अननाय हिसाबै जोंनाव गोसो गोरबोआव दुखु थालाङो हाजासे दुखु थालांबाय नोंथांमोनाबो दुखु खालामदों गासैयानो दुखु खालामदों मानोना बिदि उन्दै गथ'खौ बयबो दुखु खालामनांगौबो जायो बयहाबो न'खर दं बयबो बुजियो गावनि न'खराव बिदि जाथाय जायोब्ला आरो उन्दै गथ' गोमालाङोब्ला बयहाबो दुखु मोनो जियानो जा रायजोफोर जोङो नानिनि खामानिखौ समबारै लानोसै थांनाय समबाराव गोमादोंमोन नालाय थांनाय समबाराव गोमानायखाय जोङो बाराय बारखावासै दा फैगोन समबारावनो जोङो नानिनि सारादुखौ होसिगोन आरो दा फोसाबजोबखाबायबो जों सारादुखौबो होसिगोन दा गोबाङानो नोंथांमोना नानिनि भिडिअखौ नेनानै थायोमोन नानिखौ नायनो थाखाय दाथ' नानिखौ नुनाय नंला रायजोफोर नानिखौ आरो नुनाय नंलिया गोबाङानो नेनानै थायोमोन दाथ' नानिखौ नुनाय नंला रायजोफोर मा खालामबावनो थेवब्लाबो जों भिडिअखौ लाबोबाय थागोन नाजाबाय थागोन जों लाबोनो नानिनि भिडिअखौथ' नुनाय नंला नालाय जों ओरैनो बिदिनो ब्लग भिडिअ लाबोगोन आरो नोंथांमोना जोंजों सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय जोंजों लोगोसे थालांबाय थाबानो जाबाय जाहाथे उननि बेलायाव जोंबो गोबां मानसिखौ हेफाजाब होनो हायो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होलांबाय थादो आरो सापर्ट खालामलांबाय थादो जोङो नानिनि थाखाय जायगाफोरखौ फोसाबजोबखाबाय सारादु होनो थाखाय
नोंथांमोना दसे देखायनि जोंनि न'फोरखौ गासैखौबो देखायनि आरो नानिखौ बबे साइडजों दोनहैखो बेखौबो आं खिथागोन नोंथांमोननो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर, आं खिथालांबाय थानोसै। नैबे जाहैबाय जोंनि न' रायजोफोर। बे गंसे न'आ, ओमफ्राय ओरै गंसे दङ नै, बेबो गंसे, ओमफ्राय जा गंसे साइकेल दं, ओरै सलार दङ। दा नै बनखौबो मैया सिनहोबाय, बेयाव बन दङ आरो ओरै जायगा फोसाबबाय मानसिफोर आलासिफोर फैबा जिरायहोनो थाखाय बेवहाय। दा ओरै बिमायाबो थोरसि सुगासिनो नै, आरो जायगाखौ ओरै फोसाबजोब्बाय जोङो। नानिखौ जोङो नैबे न'नि उसुङाव दोननाय जादों आरो बे न'नि उसुङावनो। गोजानाव लाङाखै उन्दै गथ'खाय, बे हाग्रा गुदियाव बै दंफां नुहुरनाय खाथियावनो, बेयावनो बे इन्दि बिलाइफोर दङना, बे इन्दि बिलाइफोरनि बे खाथियावनो दोनदों आरो गोजानाव लाङासै। उन्दै गथ' सम सम नायनो लुगैयो, नायहैयो जों सम सम। दा बेखिनियानो आरो रायजोफोर। दा बेखिनियानोसै रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ। जों नानिखौ लासैब्लाबो गोसो गोरबोआव दुखु लानानैबाबो लासैनो बावगारलांनांसिगोन आरो, मानोना बे जोंनिफ्राय गोजान जालांखाबाय नालाय, लासैनो बावगारलांनांसिगोन, नाजानांसिगोन बावगारलांनो। हाजासे दुखु गालांबाय जोङो, बिराद खस्थ' खालामनानैबो नायदोंमोन, लाखिनो नाजादोंमोन, थेवब्लाबो हायासै। मालाय इसोरनि इस्साखा नालाय, गाव लांनांगौ दंखायो, इसोरनि डेट टाइम बायदि होखानाय दंखायो नालाय, बियो लासैनो थांबाय आरो लासैनो बे बुहुमनिफ्राय जों गासैखौबो नागारलांबाय, नागारनानै थांबाय, दुखु गालांबाय आरो हाजासे दुखु मोनबाय, हाजासे दुखु गालांबाय। माथो होनबावनो, दुखुनि गेजेरजोंनो जिउ खांखानायमोन आरो बे दुखुनि समावनो दुखुखौ होलांसिनबावबाय आरो। दा बेखिनियानो रायजोफोर। गोदान भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनफिनगोन उनाव, जाहाथे नोंथांमोना जोंजों सापर्टखौल' थाबाय थादो। जोंबो उननि बेलायाव गोबां मानसिखौ जाहाथे जों हेल्प खालामनो हायो, हेफाजाब होनो हायो। एसेनोसै रायजोफोर। भिडिअ'खौ जाहाथे मोजां मोनदोंब्ला आरो भिडिअ'आव गोदानै फैदोंब्ला कमेन्ट आरो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर, सापर्ट खालामदो जोंखौ। गोजोन्थों रायजोफोर, खुलुमबाय। जै बर' हारिनि जै।